Hay mà đột không? Giờ có thằng này đến cũng rồi thằng này đến ha. Đi lên cái đâm cái lồng này chúng nó sẽ kurun karena jadi apa pun nak jalan ke dalam bisa ini bisa dalam lah. Sampai jeung mana bikin jalan langsung kan deus ba. Asal panen ini deus lah. Kamu semua kagen lah kayaknya. Ini satu pita lah. Dia pun dilihat sih. Panen sebelah ini dah. Niwai ini asal panen. Dah dekai sing. Asal butuh beri-beri panen ya. Video cũng mấy thanh sing panen lah thanh hạt lah thanh sing cũng kena kok dekai sing. Sing mau di panen ini kamu cara cara. Ajar ini belum. Ada di hai Nih Martina. Hai. Có thằng nữa? Cô belajar. Belajar na? Mana thằng nữa gitu? Ajar mana? Asal mana ini na? Homba भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथांमोनहा जोङो सहैखांनानै मेवाइखौ हानायनि सुरु खालामबायबो आब'आ बिराद गिदिर गिदिर मेवाइखौ हारसिङैनो जिरबाय बेफोर मेवाइखौ जिरनायानो नै देखायनो रोङासै माने खस्थ' जायोमोन नालाय मबाइल हमग्रा गैया बेनिखायनो नै माने जिरनायखौहाय माने देखायनो मोनाखिसै आरो बिराद गिदिर गिदिरमोन जि खस्थ' जिरखाबाय आब'आ बेनिफ्राय दा जिरखांबाय बेखौ बिगुरखौ गारैसै ओमफ्राय जोङो हानोसै ना औ आब' जिरखांबाय ओमफ्राय आं सुनोसै गारैदो ओमफ्राय पस्ट खालामबाय आब'नि खानायखौबो खेबनो मोनासै ओरैनो ल' बोखांनायखौबो खेबनो मोनबाय बिबार खानायाव सानैजों ज' खेबदो फैदा आब' सानैजों बिबार खानायखौ माबानोसै खस्थ'खौनो होआ आरोना हरलाय आब' ओरैबायदि गोसो होदों आरोना गोलोमबाबो मिन्थिलायला बे थाइजौ हाननाया हाबाय नै उइसासारनो कारेन्टबो गैया उइसासार गरम उफाय गैया खोमसि खोमलाव हाला फैबाय जोङो हानायाव वेस्ट दखान जिउआव नावलाय ओरै 야, 저기 너 뚜껑 앞에 있는 이거 나오네. 또 하지 마 이기시면 저도 뭐. आंनाव मेवाइ बानायनो फैदों होननानै आंनाव मेवाइ आसार बानायनो फैदों रोङा नालाय सोर फोरोंदों बारा रोंजोबा नालाय आं इनै रोंगौ नालाय बोसोरै बानायग्रा नालाय फोरोंनो नागिरदों आं नै जों सोलोंनानै लाखानोसै आंनिफ्राय माबायदि बानाय ओमफ्राय नेक्स्टआवहाय जों न'आव बानायगोन आंनाव थाइजौ आसार मोनगोन मेवाइ आसार मोनगोन गासिबो लांनो गोसोबा फानहरगोन आं हम लोग शिलोंग में ऐसे बोला शिलोंग में मेघालय में जाके बेम्बू सूट का अचार खरीदने का जरूरत नहीं है अमा आसार बानायनो नागिरदों खान्थाल आसार बानायनो नागिरदों टाइम नांगोन आरो एसे नांगौबा लांनो हागोन बे बिनानावनो फैफिनजोबगोन बानायनो मेसेजाव खिन्थाहरनो हागोन खिन्थाहरनो हागोन नांगौबा आरोखि खस्थ'बो दंथ' एसे लासै बानायनोसै सान्दुं एसे दुंग्रोथोंसै मोजां बानायनोसै आरो बै सिलानि आसारखौ देखायहैदो ओमफ्राय दाहाय रंखौ माबाग्रोदो आं रायलायगोन दङ दाख्लै थाइजौ बानायखांबाय न'आवनो दं थाइजौआबो खान्थालाबो न'आवनो दं मेवाइखौल' बायनाय जादों बिदि आरोखि खान्थालखौ जों नेक्स्ट सप्तायाव बानायसिगोन खान्थालखौ नेक्स्ट सप्तायाव बानायनोसै दिनैबो हास्लाबला मेवायानो मेरला जाथारबाय नै गामलासो जाथारबाय हाख'नो हायासै नै खस्थ' दं नालाय खस्थ' दं नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बारखौ हरदो ओमफ्राय बेयावहाय कल खालामगोन आरो जाम्फै बारनायाव जोंनाबो खेबखादों वाव ओरै दा हरवा Dek. Jet, ilang na? Nah. Bila na? Nah. Ada. Aish. Datang di sana deh. Tapi baiklah, kan? Kecil kan aku bakal kisah ver. Kan kena guna. Aish. Ayo. Deh, baca dan. Aish. Dan. kompor kayak nangge. Wuji juga deh. Sana ilmunya. Ayo malam. Kau kisah baca yuk. Oh, ro आखाइजों हरनि आं. दे गिदिंग्रोयो एसे गिदिंग्रोयो र'. ए मोजां बुजियो अन्थाव बाथाव बिदिखौ खि मोना जायो. औ बिराद मार लायो. जेक. अन्थाव बाथावनो. जेक, nama Jack. Nama Jack, अन्थाव बाथाव नै दल' दोनलांसैलाय नै. 8 बोसोर जाबायना? आयो अन्थाव बाथाव. नों आंखौ खेबलाय गेलेनायखौ आं नुहुरा. दे. Jack जागौ खेब. Jack, बेखौ खेब खालामदो दे. Wow. Cứ sama cắt cổ mà sọc khang kayu gitu kan ya. Khang kayu.
Mana kita bisa lapor? Tidak. Kita lapor. Pokoknya ber. Kita lapor gitu. Pasti gini. Mewahnya goदौगासिनो dong नै अर सुगासिनो मेवाइखौ खोमसि जादों माथो बिराद Berang lại thế này. Tê, nó hết mà bà hột vậy thật. Biết rồi bạn. hurbaय ăn hột Hạt lấy nư. Bơi lại thì mà nha. trái cái chỉ nó không còn Ủa. Không chỉ ra đường lại cũng nữa đừng à? Ơi. Tê. Ibarat. माबागासिनो दं नै रुगासिनो Rugasnya na? एसे गोदौबाथाय जों सेबसिगोन बेखौ औ जिजों ओं माने दैखौ गासिबो गारजोबनांगौ सेबनानै ओं ओमफ्राय दसे फोरानस्र'नानै जों बेखौ औ माने मस्ला लगायसिगोन आरो नै दा गोदौथ'वाखै औ एरगासिनो नै बोरै जाखांबाय जाहांबाय नै औ नों नायफैलाय आब'आ तुम सेपुल परो ना ले हा सेपुल परो ओहो नै मेरे को ठंडा लग रहा है आराम से ओइ सम सम हागानांगौ औ देलाय जों हागाफेरनो मोनलाना ओमफ्राय खालि फाक्काल' ओंखायनो हागानांगौ गोदोनि मानसिफ्रा बिदिनो गानोमोन गाना दा थाव गुदुं रावबो सिन्था गाना दा हालदिया थाव गुदुं एसे एसे होजाबावगोन हालदिया ए दा नाङाबा गरजाया दा थाव गुदुं होजायो एसे ए बुस्लाव ओरै नांनायनि दे गोदौबाथाय जाबायबो ए बिराद मोजां मानोना बैहाय सिङाव माने सेबनानै नैबे खादा मोजाङाव दोनसै आरो औ सेबनाया जों माजों सेबगोन सिजों ए जिजों ना सिजों बा बेदाजों सुथि जिजों ए सुथि जिजोंसो ना सेबनायानो सेबनाय औ सेबखांबाथाय बे रानफुला जाखाबाय आरो अह' ओमफ्राय जेलाना बे जाबाय होनबा औ थावखौ फुदुंदो 3 लिटार होयोना 4 लिटार होयो खेबसेनो फुदुंदो औ ओमफ्राय आराम सारायाव थावखौ फुदुंदो बे गामला गिदिराव जि मोजां लागायदो आरो औ ओमफ्राय लेबुखौ गोरान बुस्थु सेबदो औ सेबदो सरना होदो औ सरनानै सेबनानै होनांगौ आरोखि बुस्थुखौ माने दै फोनांनो मोना दै थानो मोना गामलायाव आरो अ गोरान गोरानै जाजोबनांगौ आरो जेरखम अमा आसाराव खालायगोन बेबायदि आरो औ नेक्स्टआव जों अमा आसार खालामनायखौ दिन्थिगोन ना औ खालायसै खान्थाल बानायगोन खान्थाल बानायबावनोसै र' खान्थाल बानायगोन अमा बानायगोन औ माने जोंना अर्गानिक बिराद नेचारेल बिराद मोजां जिनिसा बिराद गोथाव जायो आरो सेमोननि थाइजौ दं आंनाव मेवाइ दं आंनाव औ मोनामाबो जेबो जायाखै मोनामाखैबो औ लांबाय मेरला दं दा खेबजागोन औ ओमफ्राय जेनेबा फोरानबाय थानांगौ सान्दुंजोंसो चार्ज जायो बुस्थुआ औ सान्दुंआव जेसेबां फोरानो एसेबां मोजां गोथाव फैगोन आरो बे ए बिदि आरोखि माने गुसुआव दोनबाय थानो नाङा गिसियाव दोनबाय थानो नाङा आरोखि औ सम सम फोराननांगौ बे दुंनायजों ग्लासनि बयामाव दोननांगौ प्लास्टिकआव दोननो नाङा ग्लासनि बयामाव दोनबाथाय बे दुंनायजों बुस्थुआ एखे बिराद मोजां फैबाय आरो औ मुजियो मुजियो अके मोजां जाबाय खेबसेनो दोआव औ खेबसेनो ना बे माने बोसोर बोसोर दोनबाबो गाज्रि जाला आरो दा भिनिगार होदो औ लेबु होखांनाय लोगो लोगो बैसर होदो बैसर गोमो औ माने लेबु होनायनि कारना माने बे मेवायाथ' हारसिं गाव गोखै जाया नालाय ओंखायनो माने लेबु सेबनानै लेबु रस होनांगौ आरो ए थाइजौआवथ' होनाङा थाइजौआवथ' होनाङा थाइजौआवथ' होनाङा माने थाइजौआ माने गावनो गोखैखा औ ओमफ्राय माने बे माबाया मेवाया गाव अलरेडि गोखै नंखाया नालाय ओंखायनो बेखौ गोखै बानायनांगौ आरो आसाराथ' एसे गोखै जानांगौ नालाय औ ओंखायनो माने भिनिगार होनांगौ माने लेबु रस होनांगौ आरो औ औ बरिया गोखै जागोन आरो बेखायनोथ' जोंनि मानसिया माने बांसिन बानायनोनो रोंखाया आंबो रोङा बेखायनो मुसिजोबजायो आरो ना मुसिजोबो माने मानसिफोर बानायनाया रोङा नालाय रोङा बांसिनानो रोंखाया जोंनि बेहाय न'आव बानायनाया माने बोसोरै बोसोर दोनबाबो जेबो मुसिया आरो औ माने आयनासिबो मोनामला मुसियाबो पुरा माने बोसोरै बोसोरै जाजाबाय बोसोरै बोसोरै दोनजायो जेबो मुसियाबो मोनामाबो आरो खिन्थु सान्दुंआव फोरानबाय थानांगौ आरो बरिया नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना जोंना नै आब'आ माने बेहाय सेबगोन नालाय जोङो जायगाखौ एसे साफा खालामना लानांगौ नालाय आब'आ माने सिबखाबाय आरो ना सिथ्लाखौहाय एसे साफा बानायनांगौ ना नङाबा गुफुंला लेथ्रा जायो औ बे आब'नि न' नायदो नोंथांमोना बिराद साफा लाखियो आब'आ क'क्राझार मा जायगा मोनलाय बेयो क'क्राझार जाम्फै बारनाय वार्ड नाम्बार 8 नोंथांमोनहा आसार नांगौबा अर्डार खालामनो हागोन आब'आ बानायो औ मिनु नार्जारिनाव आरो ना नोंथांमोनहा अर्डार खालामनो हागोन आङो माने औ बिथां आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन माने मेसेजाव हरनो हागोन आरो जायनो नांगौ बे नाम्बार हरनो हागोन आरो आंनि नाम्बारखौथ' होआखै नालाय औ आब'आ थेफा पास लायो नालाय बिथाङा बारा सालायनो रोङैखाय मबाइल गिदिरखौ लायानो आरो औ माने ओरैनो रायलायनो आन्थाल' लायो आरो ओरैबायदि जाय खनसे जागोन बे गानथारनांगोन आरो जोंनि बिब'नि आसारखौ जाय खनसे जादावबाथाय ओरैबायदि सालायाव नांगोन आरो ए दे अबियो वाव जेग्र' दे गेलेथ'वा दे सना दे र' गेलेथ'वा नोंजों दे सना
र' नै आब' बरनगासिनो दं बबे असेमोननि बबे मालानि बबे गोदान बेखौ खिन्थागोन आरो नोंथांमोननो बेसेबां बोसोर जाखो बानलु बेल'सै बानलुआ बानलु गिदिर नामा बियो बानलु बुट बानलु बुट होनो नागा चिलि होनो ओमफ्राय जोंहा बानलु थब्राबो होनो खोमा नैबे जादों सेमोननि ए बेबो थाइजौ बेबो थाइजौ एबा मेवाइ औ ओमफ्राय नैबे देग्लायनि बे मोनथामल' जादों दस्रानोबो हरदों आङो काजलगाव कासिकत्रा आं मोनथाम लाखिदों आरो औ ओमफ्राय नैबे बानलुआ बेल'सै औ जोब्बाय बानलुआ नैबे गाहायनिया नैबे गाहायनिया देग्लायनि थाइजौ कासिकत्रायावबो हरबाय मोननै काजलगावआव हरबाय मोननै आं मोनथाम लाखिबाय ओमफ्राय बै गोजौनिया नैबे सेमोननि अ थाइजौ जोब ना ओमफ्राय नै मेवाइ अ दानि गोदान बियो सेमोननि अ बे सेमोननि बोसोराव रितु अ ओमफ्राय नैबे दानि गोदान नैबे अ दानि गोदान ना कासिकत्रायाव लांबाय 2 बयाम काजलगावआव लांबाय 3 बयाम आं लाखिबाय बयाम दाम ना औ माने सोरबा सोरबा बानायनो होफैयो नालाय ओमफ्राय बिनिफ्राय आब'आ मोनसे मोननै बेबायदि लाखियो आरोना नोंथांमोननोबो सोरनो नांगौ बे आब'नावहाय अर्डार खालामनो हागोन आरोना ओमफ्राय आङो मेसेज हरनानै खिन्थाहरबानो जाबाय आंनो आं आब'नि नाम्बारखौहाय हरनानै होगोन औ बे लेबुखौ सेबजोबगोन लेबु नांगौ ना औ अलरेडि गोखै नङा नालाय बे बुस्थुखौ सेबजोबगोन आरो दा औ गोखै जाजासे गाव बेसेबां गोथाव दं बेखौ होनसै आरो औ दाहाय सेवनोसै औ दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिगा जिरायदों र'दे सनदे गेलेथ'ला औ फुल बागानबो दं नै जायगायावनो दंजोबखायो आरोना हारसिंसो थायो आब'आ हारसिङैनो मावो हारसिङैनो संजोबो हारसिङैनो जायो हारसिं साफा खालामो औ आश्रम बायदि थायो आरोना आब'आ ओमफ्राय नायदो नोंथांमोना फुल बागानखौ एसे देखायनोसै आंनि औ बिबारा बारदोंमोन ना बिरादनो औ औ ओमफ्राय नै थाइजौआबो खाबानो मोनजायो नै सम जाबाय जों खांसिगोन बेखौ एबार ओमफ्राय माने दैखौ जों सेबसिगोन आरो दा खांनानै गोदौबायफ्रा नै रेडि जाबाय बियो मोनबाय दासो मोनसे प्रसेस होनदों प्रसेसिं स्टेप मोनसे औ माबा गोसोम गोसोमनो स्त्रिया गोसोम गोसोम हे हनै ए माने बे हांगार नालाय गोसोम गोसोम खबर मोनसेलाय जोंहा खबर मोनसेलाय माने थाखाय ए ini ukur meh मिल गया ayo थैदो दाना रिस्की आस्ते धीरे oh धीरे yes अभी दो पकड़ना पड़ेगा चलो अब चाहिए कपड़ा हाँ इतना गर्मी को रिस्क मत लो ये वो शिफ्ट लेके आ शिफ्ट ले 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 नहीं हो गया हो गया भाई चलो तू हाया हाया ले बुबियाव हाया दे भाई बै खादा खाथियाव अलफि हाया दे देखो हाया दे hayo hayo na Abang ni kalian kan deh. Mana ini bukan lu kok bisa sendang. Baik. Oh, dari lu kunci. Balai itu. Aku ya sekarang lah. dia mana dia cuma katakan dia Oh, dikau. dekor Nu bay na, semang kusto. kayak apa bukan Ini kan ini kusto kita jangan dah. oh uyam saya udah saya kenapa Boleh cepat itu. Ada sih oh. kayak saya aja sebenarnya Kusto mana? langsung ya na Tapi kusto mana ni? Sekarang kau dah. 오도나 방다이 사람이 बहुत कुछ तो राइज पर आयो रे गुरु तो सादे. और ओ नि तो सिदं बावो दोनै ओ रे mudah aku kan ini जा खस्थ' Kita tu kusto. anda ini mana nang ada aku mencuri Finally जों लखब जोबखांबाय जोंहानो Awal kusto kau dah. ओमफ्राय जों दा कुइसन बावसिगोन नायनानै गोलोमदैजोंबो जाला Kip banegan. Kalau nang dia pun dulu kan. Tapi kau nanya tu ni sirap kau kau dah. Baca angdan kayak gitu. Ni sirap cak. Jadi Ini ni dah. dia baca. Aku gitu. माने बे दै रुगा एसे सल'खौ जोबनांगौ आरो ओमफ्राय आरो बेखौ सेबावगोन Siapa mahu sih? माने बेखौ एसे गुसु खालामनानै जों सेबनो हानाय Ada lu kang mati kusto pun mana ada? दांनो हानायखिनियाव जों बेखौ सेबसिगोन आरो बे दै गुसु खालामबा मारै बुस्थुआ गरम बोथोरनि गरमजों Kip music ना kan. अरजों ओरैबायदि खस्थ' मोनखायो Gelem naik गोलोमनायजों नुबाय गरमाव
माबायदि खस्थ' बानायनांगौ आं पाखा बिसिनो लांबाय केमेरामेन नैबे नोंनि फकासखौ जेखायनो दोनदो सेमसेम फोरोंना नैथिंखौ लांनाय औ बायदि औ आं संनाय लायनोसै खेबबाय था खेबबाय औ आं संनाय लायनोसै कुकार लांसै एसे होलांदो दे दे नों खेबबाय थादो आयौ नै उखुन्दै गगासिनो मारै सेबनो हागोनथाय गरमा होमबाबो सेबनांगौ गुदुङै सेबखायो गुदुङै सिबो ना दसे होनांगो बिदिनो दसे लादो ओरैनो फोथ'दो पाइपआ सेबदो एकदम गोरा एसे सेबदो दांनोनो हानांखाया औ बिराद खस्थ' बिराद सुनो बिराद गोबाव नांगो बे सुनो सुनोसै नामा केक गोलोमदै सिबनायखौ नांगौ बिराद सुदोसो नै जानाय खावबाय जाबाय मुजि हांखाबाय आदा बानायबाथ' इयो केक फिंगारबो जाखाबाय माने जाजाखाबाय आरो ना औ जाजाखाबाय बेसेबां बुरजा जायो आब' आंनि हिसाबावथ' मास मोनसे दाङाबा मोजां ए मास मोनसे नाङा बेखौ बुजि होनांगोन औ औ मुजिनानै जाबा गोथाव आरो बुस्थुखौ मास मोनसे दाङाबा मोजांसिन जायो आरोखि दांलाबाय औ दांला माने खोबनानै दोनबाय थानांगौ औ बे मारिनानै लांबाय था लांबाय था टाइम टेबोल थारिखफोरबो टाइम लाबानो जायो बेसेबां लाबानो जायो मास मोनसे जाबाय माबाय होननानै बिदि आरोखि संख्रिया दाहाय थावगौ बियो दा नोंबो खालामनाङा लास्ट फाइनान्ससो खालामगोन नोङो भिडिअखौ आं गिदिर खालामखायो सिन्था खालामनाङा जेबो दै सेबनानै फांखौ दोनबाथ' रानफिन जानोसै आरो औ सान्दुं गोदान सान्दुं गैथारा नालाय ओमफ्राय दा खेबसेनि बेगावनो गिदिराव लागायनोसै आरो थावखौ गोहोनानै थिगसे गोहोनोसै थावखौ लोगोसे मेवाइ थाइगंखौ मस्ला मस्लिखौ बे खादों मोनसै जों ओमफ्राय थिगसे लागायनोसै थावखौ लाना थांसै आरो जों मोनसे पार्टियाव आरो एटेन्ड आरो जायो हिनजाव जे थांगोन बोरमानि एटेन्ड बोरमानि पार्टि जानायावनो खिथारसै औ फुरा जासोलिबा जोङो मोनबानो जाखायो दा बुंबाबो जेबो जायाबानो जायो जेबो नङा औ सेबना बे माने गोसोखांनायफ्रानो एसे अभार ना मानसिफ्रा आगुखौ माने अनो माबा लायलाय माबा दै गारनो खेबबाय थानांगौ दे माबा लायदो बाथौ लाबो लाबोदो इसको खाहाखे र' नैबे दै लाबो खामना लाबोसिगोन एसे रानखांबाय माने खांसुआबो बिदिनो मनिपुरिनि खांसुआ मनिपुरिनि खांसुआ बिदि सेबनानै खांसुआबो जानांगौ बिदिनो सेबनानै मिमि सिंजुआ माने लगायनांगौ आरो माबा मटरखौ एवदो मिमि सिंजुआ रुनानै ओमफ्राय एवनानै मटरखौ माने गुन्दै खालामदो ओमफ्राय मेवाइखौ बिदिनो रुनानै सेबदो ओमफ्राय लगायनानै जा होनिलाय न'खरो माने संग्रा दोनसैना रानखुन लाना आराम दोनदो ओमफ्राय बेसेबांसो रोंमारा दा सेबनांगौ आरो बेसेबां टाइम आरो जाबावाखैसो बे सेबनांगौ आरो बेवहाय मेसिन लादोहाय सेबग्रा सेबग्रा थाब जानायनि खस्थ' गैया आं बेखायनो खानायफोराव बिराद रायनो खालामनोसै रानगौमोन खानायफोरानो बाहायजोबबाय नुबाय माबायदि सेबनांगौ माबायदि खस्थ' एसे खस्थ' आखायाबो खस्थ' मोनखायो खानायावबो नेना बुंजोबबाय आरो बुंबाय एसे नाम्बारा जों गोरलै बानायनाया खस्थ' मोनखायसो बेसे बुरजा लांनायनि आरोना दे मोजां मोनथारदों औ दे सिख्लाफोर दे एसे लोंखा आंबो बैसो जाबाय बारा फोरोंबाय थानो हानाय नंला आब'निफ्राय सोलोंना लाखायाना जाला जोंना आरो अमा आसार खालामबावनो फैदो मानसिनि जिउआव दानो दंबानो गैया बेनोथ' खेबसेनो उजिनायाव साननायफोरखौ फुरा खालायनांगौ गासिबो गासिबो सोलोंना सोलोंना लाखाजोब जाहाथे आरो जोंनि उननि जोलै जाहाथे फोरोंनो हायो अमा आसार बानायनो फैबावदो फैगोन ओमफ्राय उननि जोलैयाबो रोंनायनि आंनि दानि माने प्रेजेन्टआव माने मानसिफ्रा जाय जानो गोसो बे बायनानै लांफैदो अर्डार होदो ओमफ्राय आंहाथ' नै उनावहाय माने बायनानै जानायनि थाखाय सोलोंनो सोलोंखाबाय फैखाबाय औ बायनानै जानो माबा जिबाय औ बारगासे मालाय बरगि लेखाय लाखानाय मावनो माबासै आं बे सानदे टेनसन आबो नांगोन ओरैसे बैसा माबायाव इनिहाय माबायाव जेनेबा आं बेखौ थाव थावया बुंनो मेवायानो 500नि मेवायानो 500नि जाहैबाय थावा 500नि जाहैबाय आरो जिरायानो 800 टाका केजियाव जों आधा केजि लाबोबाय बैसर होबाय आधा केजि खोबावासो आरो माबा नांगौ बानलु नांगौ आधा किल' बैसर होबाय आधा केजि जिरा होबाय 3 पवा बिसेस खालायनाय नङा मानसिफ्रा खिन्थु आं बानायग्रा हिसाबै आं मिथिगौ आरोखि बोरैबा मुजियो बोरैबा मा मोजां जायो औ माने बथलसेयाव 2000 बा माने 30 जायो आंनि मथे आरोखि आंनि मथे 1500 बा 2000 बथल गिदिराव बानायग्राया जेबो टेनसन गैला भाई माने लांनानै जाहैदोल' आरोखि गोबाव जोबथारो बिराद गोजौ सोथारदों आं माने खस्थ'खौ नायनानै 2000 जेबो नङा आरो होग्राफ्रा जाय होनानै लांनो गोसो लांनो गोसो आरो गारि भारानि गारि भारानि खोथा थाबाय आरो मेवायाथ' जा दाम दा दाम औवा बुरखायाथ' बिराद दाम 100 गाहाम आरो थावाजों 500नि लाबाय आरो मस्लायानो 600 थाखासोनि दङ आरो बेहाय भिनेगार थाबावबाय माने बहुत खरस आरो सानानै नायोबा बेखौ आं 2000 लुगैदों आरो जेनेबा लाङोब्ला माने बहुत खस्थ' दं हिसाबै थाव जानाय मस्ला जानाय हिसाबै बानायनाय हिसाबै आं हारसिंनो खस्थ' खालायो नालाय लांग्राफोरनो जेबो दिस्टार्ब गैला बे बयामा आराय केजि जागोन दां औ लांबोला बयामा जायो 100 का 120 बे टाका 130 बायनांगौ आं बयामा 120 टाका गासै आराय केजि जागोन दां बे औ बयामा ओमफ्राय आं दोसो सोखाबावदों बुस्थुखौ बा खस्थ' खालामस्लायस्लाय आब'निफ्राय डाइरेक्ट लांनानै औ जायोबा सिन्था गैला बयामबो मोनलांबाय गासिबो जाजोब्बाय फोरानदो जादोल' औ फोरानदो माजे माजे फोरानदो जादो आरोखि बेनो आंनि होननाया खोथाया बेनो जाबाय आरो गाज्रि मोनो ना मोजां मोनो आं जायखिया खिथाबाय आरो जाबाय औ जानांगौ थावखौ फुदुंनानै होबाय फुना होबाय ना
थावखौ फुदुंबाय थाव गुदुङाव जिराखौ होबाय गासिबो बेसादखौ होबाय ओमफ्राय बेनिफ्राय मेवाइ लखबबाय बानायबाय मिक्स खालायबाय एबार भिनेगार होनोसै लेबु सेबनोसै बिदि खालायबाय आरो नायदो बेबायदि खालायनांगौ संख्रिफोरखौ बाहायनो नायदो गासिबो गोखैखौ बाहायनो नायदो ओमफ्राय थावखौ दा 3 लिटारल' होगोरदों निजे निजे लांनानै सोयैसै आरो बेखौ बानायनानै दोनगोरनोसै आरो आबाथावथाव ओमफ्राय उनाव सोनोसै बिसोर बेखौ लांजोबजोबनोसै आं खालायना हरनोसै उनाव गावसोर निजे निजे सोथोंसै बिदि आरो एबार भिनेगार होनोसै दे जागोन होदो औ दे एबार भिनेगार औ आरो लेबु होनोसै ओमफ्राय लेबु सेबनानै माबाबाथाय संख्रि नांबाथाय बे जाबाय आरो दा बयामाव सोनोसै आरो दे होमबाथाय जाबाय आरो बे आसारानो जाबाय औ जेबो खालायनांला आरो ओमफ्राय न'आव थांनानै थावखौ फुदुंनानैल' एसे एसे फिनजोबदो आरो दे जागोन आं जागोन आसारखौ साखनि लायदोलाय लेबु सरनो बे मानि आसार बे लेबु सुर मेवाइ बर'नि मेवाइ বুলি কয় Ang nasa ko nila ni. Ayaw ko bigro. ओमफ्राय नोंसोरो बे बुस्थु होनो ना मायो बिदि होनबाय आरो Asal. माबायदि नुखो Kumain ako sa hotel. Asa ko tiro. बानायनो हासिगोन नायनानै नोंसोरबो बिदिनो खालायनानै बानायदो आरो सेबनायानो सेबनाय दै थानो मोना बेसरबो होनांगौ ओमफ्राय मोजाङै आवलायनांगौ मोजाङै फोनांनांगौ संख्रि फोनांनांगौ बिमा बे ओमफ्राय तेल गरम खालायनायनि माबा बियो मोनसे मा मस्ला होदों जिरा दिसे जिरा होबाय आरो बेसर होबाय ओमफ्राय माबा होबाय जे बानलुफोर होबाय Anak dito. Di lumba. दे साखनियाबो खौसो नै आसारा आं माइरं होनानै सोलोंनो गिगां लेबु होनोसै लेबु सोनोसै नै फ्रा नुनो मोननायसै फैनायसै देरै बै लादो Daga. Lalu sih kalau jadi anak ko. nibu Oh. Naido. wow Ni beli punya cakapnya sih kalau percaya ya, mana ni beli buat sih nih, nari ngasih sih nih. deh jangan Kita ini sih kata jadi nggak Amerika beli buat solo, itu dah mungkin nggak sih nari. lima duplicate Oh, duplicate lebu. Asyik lebu. Soita boyam जाबाय ओमफ्राय जेनेबा लेबुनि थाखाय एसे खारै जादों लेबुआ माने गल लेबु माबा नुवाखै नारें आसिमोन आरोखि लेबुआ बेजों एसे खाथो जादों गाबोन मोजाङै लेबुखौ सेबफिननानै होथोंसै बिसोरो आरो बरथि जादों नालाय बेखौ आरायथासो बयाम खालायथोंसै बारा थोन दासोथोंसै आरो गाबोन मोजाङै गामलायाव लखबफिननानै लागायनानै लेबु टेबु होफिनजोबथोंसै आरो बिसोरो गाबोन होमबानो मोजां जाबाय आरो आं गंनै लाखिबाय बिसोर गंनै लांबाय आरो एसेनोसै जोंनि खामानिया दहाय साननिफ्राय मावनानै दा जोबनाय जाबाय फोजोबबाय आरो Finally जोंनि दिनै आसार बानायनायखाय खामा जोबबाय आरो दिनै दा नोङो बेखौ गाबोन आवलायफिननानै दोनबाथाय नोङो मास मोनसे दादांसे बेनो आराम जाबायबो माने जों गोखैखौ होफिनसै आरो गाबोन माने आसल लेबुनि बिदैखौ होफिननानै थाव साव फुदुंनानै माने लगायफिनसै होमबानो बे गोखाया खारसिगोन आरो एसे खाथो जानाया Video खेबाय थानो. एसेनोसै जोबबाय ओमफ्राय लोगोसे आरो आब'खौ माने गोजोननाय होबाय मानो होनोबा जोंखौ मेवाइ आसार बानायनायखौ फोरोंबाय बिथाङा बिराद मोजाङैनो फोरोंबाय एबार नेक्स्टआव जेब्ला बानायो होमबा माने आं रोंबाय आरो मोजाङै बानायसिगोन आं एबार नेक्स्टआवहाय जाहाथे भुल दाजाथों औ आरो जाहाथे भुल दाजाथों आब' आरो जाखिनि माने एसे खमि जादों बेखौहाय जोंखौ फोरोंहरखाबाय आरो मा खालामनो मानो होनोबा लेबुआ जोंना जेनेबा भिनेगारफ्रा बेसेबांखिनि मेरलायाव बेसेबां होथावथाव बेखौ भिनेगारखौ नायनानै होदो दा जेनेबा जों गंनै होदों गंसे गिदिर गंसे फिसा थागथि जादों गावनो आन्था माने भिनेगारखौ नांला लेबुखौल' गाबोन सेबफिननानै बिसल खालायनानै आराम फोरानदो आरोखि बिसोरो थावखौ फुदुंनानै होदो आरो एसेनोसै जोब्बाय आरो जोंनि आसारा बिराद गोजोननाय थाबाय आरो जोंखौ फोरोंनायनि थाखाय होमबा जोङो गावबा गाव न'आव थांनोसै नङा होमबा औ नायदो रायजोफोर बेसेबां गोथाव नुखो नायदो खाथियाव नायबाय लाबो खाथियाव दिन्थिदो गोथाव जासिगोन बिरादनो बेयाव थाव होबानांगोन ना थाव होनानै नोंसोरो आद्रा खालायनानै दोनदो आरो माने थुम नालाय बे आरायथा बयाम जागोन आरो बे सोलिमोनसै जोङो औ बेबायदि फिसाखौ सोबावदो होमबानो आराम जाबाय आरो जेनेबा दे एसेनोसै जोब्बायानो आलासिफ्राबो थांसिगोन आंबो लासै मावस्रांफिनसै नांगौबा लांफैदो सोरनोबा अर्डार होदो बिनानावनि नाम्बारावनो आङो माने मेसेज हरबानो जाबाय
जाबाय आरो जायनो नांगौ होमबा कल खालामनोसै ओमफ्राय नांगौबा रेडिमेड मोनगोन आरो रेडिमेड मोनगोन जानायनि गोसो जों औ होमबा जाबाय दे दे बाय बाय